एबसुनि बिबानगिरिफोरखौ जाहारबारि आनसलिक एबसुनि बिबानगिरिफोरखौ मा होनो जुनारनि थैजों जोनोम जानाय बिसिनि थैयाव जुनारनिसो थै बेबायदि होननायनि थाखाय बे थागोन आरो बेनिफ्राय नैबे हाथियार बिथाङा प्रुफ खालामनांगोन जे हाथियार अस्त्रजों जे दमखिनानै कालेक्सन खालामनो फैदोंमोन होनदों दा बे अस्त्रखौ माबे अस्त्रखौ बुजायनो नागिरदों दा बिथाङा गाहाय बिथाङा आरो नितु सिंह बरगयारि बिथाङा बेखौ फोरमान खालामनांगोन। गथ'फ्रा टेस्ट थारिखआव थांदोंमोन खांनो ओइदिनखालि बुनो नागिरनाय होखारहरनो नागिरनाय एबसु अफिसाव साबसे दं फैना हरगोन होनलायनाय बे खोथाखौ लानानै बिथांमोना जे जोंखौ थ्रेटेनिं होबाय बे थ्रेटेनिंखौ लानानै बे मोनथामखौ लानानै जोङो बिथांमोनखौ केस खालामगोन। बे गाहे बिथाङा जे बुंदों परिबर्तन सरकाराव एबसुआ गोसोबायदि जानांगौमोन नाथाय बे परिबर्तन सरकार जानानै मानो एबसुआ दिनै नों बाजार सेफैनो नागिरदों बेखौल' नुबाय नामा बिस्रा होनलायलायनाय मोनसे जे बाथ्रा बुंदों बिथाङा राजनितिक महर होनो नागिरदों बेनिफ्राय बिथाङा जानगाराव थानांगौ। एबसुखौ राजनितिक महर होफादेरनो नागिरनाय जुदि खालामोबा बिथांनि सायाव जों गोख्रों राहा लानाय जागोन आरो अलरेडि राहा लानो थाखाय जोङो रेडि। आं जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रतन हाज'वारि। दा दिनैहाय जोङो मैया बेलासियाव जे नितु सिंह बरगयारि आरो साजिराम जायखौ गाहे होननानै मिथियो गाहे बसुमतारी बिथांमोना माखासे सुबुंफोरखौ लानानै सेलेखा बाजारनि जे जेंना टेन्डारनि जे जेंना बेखौ लानानै बिथांमोना प्रेस ब्रिफिंनि गेजेरजों जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव लाबोनाय अजद आरो जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ जे सोंखारिनाय बे सोंखारिनि सायाव जोङो क्लियारिफिकेसन होनो सिगांदों। दा बेवहाय जों मिन्थिगौ बिथांमोना जोंनि सायाव गोबां अजद आरो सोंखारिनाय लाबोदों जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव। दा बेवहाय मेनलि सेलेखा बाजार दा सेलेखा बाजारनि जे टेन्डारनि जेंना थांनाय 20 जुन 2024 बा 2024 बियो एस पार दि टेन्डार प्रसेस गभर्नमेन्टनि नर्म्स बायदियै बे टेन्डारा जानानै थाङो। दा बेवहाय जों बेखौ मिथिनांगोन टेन्डार प्रसेसा सोरबा संगठन बा सोरबा कमिटिनि नामाव जाया बियो सोरबा व्यक्ति इन्डिभिजुवेलनि नामाव टेन्डारखौ खालामनाय जायो। दा बेनिखायनो बे सेलेखा बाजारा जाहारबारि दख'रानि सिङाव थानाय आरो दतमा ब्लकनि आन्डाराव गोलैनाय बा दतमा ब्लकनि आन्डाराव रेजिस्ट्रेसन खालामनाय सेलेखा बाजारा। दा बेनिखायनो बे ब्लकनि सिङाव गोलैनाय साफ्रोमबो व्यक्तियानो बे बाजार टेन्डार खालामनो हायो बा बाजारनि एगेन्स्टै बयबो टेन्डार बाइट खालामनो हायो। दा बे हिसाबैनो जिहेतु टेन्डार बाइटआ बियो जानानै थांबाय जा जेबो बेयाव बुंनांगौ खोथा गैया नाथाय बेयाव कन्टेस्ट ओंखारबाय कन्टेस्ट ओंखारनाया मोगथां बसुमतारी आरो बेनि एगेन्स्टै नितु सिंह बरगयारि बिथांमोना कन्टेस्ट ओंखारबाय। दा जुननि 20 तारिखआवनो टेन्डारा जानानै थांदोंमोनब्लाबो नाथाय टेन्डार जाखांनायनि उनाव मोगथां बसुमतारीया बे टेन्डारखौ बिथां मोननाय जाबाय। दा अफिसियेलि सेटेलमेन्ट अर्डारखौ मोगथां बसुमतारीया मोननाय जाबाय। नाथाय मोगथां बसुमतारीया मोनखांनायनि उनावबो नितु सिंह बरगयारिया मा खालामबाय मोगथां बसुमतारीनि मोनखांनायनि उनावबो बिथाङा मोगथां बसुमतारीनि बा जोंखौ बिथांमोना खांनो होआसै। थारमाने बेयाव जों मिथिगौ इन्डिभिजुवेलासो टेन्डार गावनो हायो नाथायबा इन्डिभिजुवेलखौबो माखासे बेकिं थायो। दा बे बेकिं हिसाबै मोगथां बसुमतारीया जोंखौ सहाय खालामनो बा मोगथां बसुमतारीनि सहायजोंनो थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो बे सेलेखा बाजारखौ जों मोनबोबाय थादोंमोन बा सेलेखा बाजाराव जोंनि मावख'खौ सामलायनांगौनि थाखाय बे टेन्डारखौ जोङो मोगथां बसुमतारी अननाय आरो मोगथां बसुमतारीखौ खावलायनायनि गेजेरजोंनो जों टेन्डारखौ मोनबोबाय थादों। दा बाथ्राया जाहैबाय बे टेन्डार जाखांनायनि उनाव जोङो बिथांमोननो 22 तारिख खालि जोंनि जे ब्लकनिफ्राय मोननाय बे जे टेन्डारनि सेटेलमेन्ट अर्डार टल कालेक्सननि जे सेटेलमेन्ट अर्डार कपि बे कपिखौ जोङो 22 तारिख खालि बेलासियाव जोंनि दख'रानिफ्रायनो थांनानै बिथांमोननो हैनाय जादोंमोन। दा 22 तारिख खालि हैबाय बिथांमोना बेखौथ' आजावासै अर्डार कपिखौ बिनि नेक्स्ट दिनाहाय जिहेतु अर्डारखौ मोनबाय मोगथां बसुमतारीनि नामाव बे अर्डारखौनो लानानै 23 तारिख खालि जोंनि दख'रानिफ्राय खाजोना खांनो थाखाय बा टल कालेक्सन खालामनो थाखाय थांनाय जाबाय। दा बे थांनायाव बिथांमोना माना खालामनाय जाबाय। माना खालामनाय लगे लगेनो
जोङो बिथांमोनखौ बुंहरदोंमोन जोंनि टल कालेक्सन खालामग्राफोरखौ जे जेबो दावराव दावसि खालामनाङा मोजाङै रायज्लायनानै फै माबा मोनसे जागोन बेखौ आयेननि बेबस्थाजों दा बिथांमोना बुंहरनाय लेखानो जोंनि टल कालेक्सन खालामग्राफोरखौथ' बुनो माबानो बिराद थ्रेटेनिं होबाय बिथांमोना दा जों थेवबो जेबो बुङाखै बेनि उनाव नेक्स्टआव जोङो 26 तारिख खालि प्रेसिडेन्टजों रायज्लायहरबाय जोङो बाजारनि प्रेसिडेन्ट बाजारनि सेक्रेटारिजों रायज्लायबाय जोंनाव दाबो रेकर्डा दङ कल रेकर्डा बिथांमोनजों रायज्लायनाय दा जों बेयाव बिथांमोनखौ बुंहरनाय जादों जे बाजार टेन्डारा जिहेतु मोगथां बसुमतारिनि नामाव मोनबाय दा मोगथां बसुमतारिया जोंखौ सहाय खालामनो सिगांनिफ्रायनो सहाय खालामबोदों दा बे हिसाबै जोङो टेन्डारखौ मोननाय हिसाबै खांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ प्रशासननि थ्रुयै ब्लकनि थ्रुयै नङाबा CSD नि थ्रुयै नङाबा नोंथांमोना कर्टनि थ्रुयै आरो नङाबा नोंथांमोना मा होनो मार्केटिं चेयारमेनखौ लोगो हमनानै जुदि डाउट दङबा बेनि सायाव नोंथांमोना चेकिंनि थाखाय जों मिथिनो मोन्दों बिथांजों जों रायलायदों जिहेतु 26 तारिख खालि जेला जोङो इनफर्मेल जोङो जेला पुलिसनाव थांदोंमोन अब्ला जों रायलायदों बेयाव जों बिथांजों फन रायलायनायाव बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बाजार टेन्डारा आसलथे बिथाङा गावनि बेनिफिटनि थाखायथ' बाजार टेन्डार गावदों बे सैथो खोथा खिन्थु खोथाया जाहैबाय थांनाय बोसोराव मोगथां बसुमतारि नामाव मोनखांनायनि उनाव मोगथां बसुमतारिनि थ्रुयैनो जोङो माखासे थाखा बे खाजोना खांनायाव माखासे एंगारहायै उसुबिदानि थाखाय जोङो बिरद बसुमतारिखौ खांनो होदोंमोन दा बे बिरद बसुमतारिजों नखरारि सोमोन्दोआ मोजां नङा बिथाङा दा बे नखरारि सोमोन्दोआ मोजां नङैखायनो मा खालामबाय बिरद बसुमतारिखौ खांनो होनायनि बिराद दाय बेथार माने दा बे गासिबो खोथाफोरखौ लाजोबनानै बिथाङा मा खालामबाय दिनै आं मोननांगौ होननानै एबसुखौ दिनै सोंखारिनानै बिथाङा मा खालामगासिनो दं प्रेस ब्रिफिं होदों दा मैया बिराद सोंखारिबाय दा बेखायनो जों बिनि सायाव गोख्रों एक्सन लानो जोङो थांगासिनो दं बा एक्सन लागोन जों बिनि सायाव दा जोङो बेयाव गोलावथार बेबायदि बुंनो सानाखै दा बेवहाय जोंहा बुंथारनांगौ बाथ्राया नैबे जोङो बाजारा सोर मोनो मोना बे आयेननि गेजेरजों नायबिजिरनायनि गेजेरजों जागोन नाथाय एबसुखौदि बियो मेनसन खालामनानै जाहारबारि दख'रा एबसुखौ मेनसन खालामनानै स्पेसियेलि नेथुसिं बरगयारि आरो मा होनो गाहे जों जायखौ गाहे होननानै मिथिनाय जायो बिथांखौ साजिरामबो होननानै बुंनाय जायो साजिराम बसुमतारि दा बिथांमोना मा होनदों जाहारबारि दख'रा एबसुआ मा होनदों जाहारबारि दख'रा एबसुआ बोरमा बायदि जाहैबाय जाहारबारि दख'रा एबसुनि बिबानगिरिफोरा जुनारसो जाहैबाय दा जाहारबारि दख'रा एबसुनि बिबानगिरिफोरनाव जुनारनिसो थै दङ जाहैबाय बेथ' अयनाय जाबाय मोनसे बर'नि सिनस्रि आफाद बर'नि मोनसे गोग्गो गोथार आफाद जाय आफादा बर' समाजनि राव थुनलाइ हारिमु समाज नोङो हारिमु गेलेमु बायदि बिथिङाव खामानि मावगासिनो दङ बर' रायजो राजानि थाखाय बेबायदि मोनसे गोथार आफादखौ बिथाङा मा होनो बोरमाजों रुजुनाय बिथाङा जुनारजों रुजुनाय बिथाङा मा होनो बिथांमोननि थैयाव मा दङ जुनारनि थै दं जे होननानै बुंदों दा बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ जों एफआइआर होनो जों रेडि जोङो अलमस्ट ड्राफ्ट खालामबाय एफआइआरखौ दा बे एफआइआरखौ बिथांमोननि एगेन्सै हैनाय जागोन आरो बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंबावदों जे बाजार टेन्डार कालेक्सन खालामनो थांनायाव जोंनि कालेक्टरफ्रा जाय बिथांमोनखौ जों थिनहरदोंमोन बे बिथांमोना अस्त्र लानानै बिथाङा अस्त्र सोदोब बाहायदों अस्त्र लानानै बा जोङो जायखौ हाथियार बा आर्मस जायखौ बुजियो दा हाथियार लानानै बा अस्त्र लानानै बिथांमोना दमखिनानै बाजार कालेक्सन खालामफैदोंमोन जोंखौसो उल्था जों बुंनो नागिरदोंमोन मादोंमोन बिथांमोना जोंनि सायाव एलिगेसन लाबोदों दा बेखायनो बे बाथ्राफोरखौ लाजोबनानै जों बिथांमोननि गाहे आरो निथुसिं बरगयारिनि हेंथायै जों एफआइआर होनो थाखाय जोङो रेडि दा बेवहाय जोङो मोनथाम आयदायाव जों केस होनो थांगासिनो दं बिथांमोनखौ मोनसेया जाहैबाय क्रिमिनेल डिफेमेसन जे एबसुखौ बोरमा होनबाय एबसुनि बिबानगिरिफोरखौ जाहारबारि आनसलिक एबसुनि बिबानगिरिफोरखौ मा होनो जुनारनि थैजों जोनोम जानाय बिसिनि थैयाव जुनारनिसो थै बेबायदि होननायनि थाखाय बे थागोन आरो बेनिफ्राय नैबे हाथियार बिथाङा प्रुफ खालामनांगोन जे हाथियार अस्त्रजों जे दमखिनानै कालेक्सन खालामनो फैदोंमोन होनदों दा बे अस्त्रखौ माबे अस्त्रखौ बुजायनो नागिरदों दा बिथाङा आरो निथुसिं बरगयारि बिथाङा बेखौ फोरमान खालामनांगोन दा बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौ डिफेमेसन जों केसाव होगोन बेनिफ्राय फ्रड जे केस बेखौबो जों लगायनो सानदों मानोना बिथांमोना नंथारै जे बिथांमोना बुंबाय थादों दिनै जे जोंनाव सेटेलमेन्ट अर्डारा जोंबो मोनबायमोन होननानै दा सेटेलमेन्ट अर्डारखौ नोंथांमोना गमामायैनो मोनबायबा बेयाव जिहेतु मा होनो इस्यु नाम्बार थायो बिडिअनि काउन्टार साइन थायो एनएसिएल थायो बेयाव माबानि एकाउन्टिंनि दा बे बिथांमोना जुदि गावसोर गमामाय मोनदोंबा
जोङो बिबाय थादोंमोन बिथांमोनाव बेखौ नोंथांमोना जोंनो होनांगौ बै नोंथांमोना जे अर्डार मोनदों होननानै बुंबाय थादों बेखौ नोंथांमोना जोंनो गथायनांगौ नाथाय बिथांमोना दिनैसिम गथायाखै जोंनो मोनखाबायमोन आंनि नामावनो फैखाबाय होननानै नितु सिंह बरगयारिया बुंबाय थादों दा खिन्थु गमामायै दा बेनिखायनो जोङो बिथांमोना फ्रड खालामनाय जोङो बे केसखौ बिथांमोननियाव खालामगोन जिहेतु जों मिथिदों मोगथां बसुमतारिनि नामाव दाबो दङ सेटेलमेन्ट अर्डार कपिया दा नोंथांमोननो मिडियानि गेजेरजों जों बेयाव होगोन दा फन हरखांनायनि उनावहाय जोङो बिथांमोनखौ रायज्लायखांनानै जोङो थानायाव थांदों इनफरमेसन होनांगोन जिहेतु टेन्डार खालामबाय टेन्डार मोनखांनायनि उनाव इनफरमेसन होनांगोन होननानै जोङो थानायाव इनफरमेसन होदों इनफरमेसन होनायनि उनावबो बिथांमोना खांनो होआखै दिनैसिमाव खांनो होआखै बिथांमोना बरंसो मैयाहाय बिसोर प्रेस ब्रिफिंसो होलायलायबाय जोंनि एगेन्स्टै दा बेवहाय नायबाय जोङो बिथांमोना बाजार टेन्डारा जे बाजार टेन्डारखौ बिथांमोना बुंदों जिहेतु जों मोननांगौमोन होनना बिथांमोना गावसोरखौनो माबा क्लेम खालामबाय थादों दा बेवहाय जों मिन्थिगौ मोनसे बाजार टेन्डारखौ नोङो मोननो थाखाय नोंनि कट खालामनायाबो थिग जानांगोन आरो बिनिफ्राय बेयाव माखासे डकुमेन्टस रिक्वायार दं डकुमेन्टसनि गोनांथि दं दा जों मिथिनाय बायदिब्ला बिथांमोननि डकुमेन्टसानो दा प्रपार डकुमेन्टसानो गैया बिथांमोना जाय नितु सिंह बरगयारि बे बिथांनि नामाव बिथाङा गावदों न' डाउट दा बिथांनि नामाव प्रपार डकुमेन्टसानो गैया दा बे प्रपार डकुमेन्टस गैयैनि थाखाय रिजेक्सन खालामजाबाय होननानै जों मिथिगौ दा बेनि गेजेरावबो बिथाङा जोंखौसो बदनाम खालामनाय एबसुखौसो सोंखारिनाय बेयो जोबोद गाज्रि जादों जों बेखौ जोङो दिनै निन्दा खालामो दा बेवहाय टेन्डारा ड्राफ्ट दानबाल' जे टेन्डार मोनो बिदि नङा दा बेयाव डकुमेन्टस गासिबो थिग जानांगौ नाथाय बिथांनिया डकुमेन्टस थिग गैया होननानै जों मिथिदों दा बेवहाय नायबाय जोङो मोनसे बाथ्राखौ जों बुंनांगोन दिनै बिथाङा गाव व्यक्ति इन्डिभिजुवेल बेनिफिटनि थाखाय बिथाङा माखासे बाजार कमिटिखौ लाफानानै बाजारनि माखासे सुबुंफोरखौ लानानै बिथाङा मा खालामगासिनो दङ बाजारखौ स्ट्राइक खालामनायनि नामाव बन्द खालामदों गाव मोननांगौनि थाखाय बाजार बन्द खालामदों बिथाङा सानथामनि थाखाय बाजार बन्द खालामबाय जों बुंदोंमोन जों खावलायदों बे बाजारनि समस्याया मोगथां बा टेन्डार जाय बिदार खालामग्रा मोगथां आरो नितु सिंहनि गेजेराव बे बाजार टेन्डारखौ नोंथाङा ओरै रायजो राजाफोरखौ दखानदारफोरखौ इनफ्लुयेन्स खालामनानै बेबायदि स्ट्राइक बन्द खालामनाया थिग जायाखै होननानै जों बुंदों दा थिग खालामनो बन्द खालामनाया थिग जायाखै होननानै जों खावलायदों बन्द खालामनाङा होननानै नाथाय बिथाङा बियो जोंनि डिसिसन होननानै बेखौ बुंदों दा गावनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय बिथाङा बे दखानखौ सानथाम बन्द खालामबाय दा बे सानथाम बन्द खालामनायाव बै दखानदारफोर जाय गोरिब गुन्द्रा बेयाव दखान होनानै जायो सानफा एफा दखान होनानै बे दखाननि गेजेरजों न'खर सलायो बे न'खर सलायनाय व्यक्तिफोरखौ बे खहा खालामना होआखैना दा बिथाङा दिनै बेनि फिननायखौ होनांगोन मा जाहोननि थाखाय बैसोरखौ बिथांमोना डिप्राइभ खालामदों टेन्डाराथ' मोगथां मोनबाबो दखानदारफोरा होखानांगोन नितु सिंह मोनबाबो दखानदारफोरा होनांगोन नाथाय नितु सिंहनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय जुदि दखानदारफ्रा भुगिनो गोनां जायोबा दा सानथाम दखान बन्द जानायाव गोबां खहा जाबाय फालांगिरिफ्रा दा बे दखानदारफोरखौ लानानै मानो दखानदारफोरखौ डिप्राइभ खालामखो बिथाङा बा दखानदारफोरनि जे बिजनेस बेखौ मानो खहा खालामना होनांगौ बेखौ बिथाङा फिननाय होनांगौ जोंनि गथ'फ्रा 23 तारिखआव थांदोंमोन खांनो ओइदिनखालि बुनो नागिरनाय होखारहरनो नागिरनाय एबसु अफिसाव साबसे दं फैना हरगोन होनलायनाय बे खोथाखौ लानानै बिथांमोना जे जोंखौ थ्रेटेनिं होबाय बे थ्रेटेनिंखौ लानानै बे मोनथामखौ लानानै जोङो बिथांमोनखौ केस खालामगोन दा बेयाव नोंथांमोना जोङो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथांमोना बुंदों जाहारबारि आनसलिक एबसुखौ बुंदों बिथांमोना जे एबसुआ समाजनि खामानि मावनांगौआ रायजो राजानि खहानि मानो खामानि मावबाय थादों होननानै बिथांमोना बुंदों दहाय एसे आगोलाव आं बुंबाय जे एबसुनि हाबाफारि बर' समाजखौ फोसाबनायनि थाखाय बर' राव थुनलाइखौ फोसाबनायनि थाखाय जोंनि हारिमुखौ गेलेमुखौ जौगाखांहोनायनि थाखाय एबसुआ बायदि मिशननि गेजेरजों जेब्लायबो मावगासिनो दं मानसि बासियालासे हानजा बासियालासे धर्म बासियालासे जों बयखौबो समान नोजोरजों नायो आरो जाय व्यक्तिफोरा होनदों बे नितु सिंह बरगयारि बे बिथांमोननि न'खरनि खैफोद आफोदावबो जों जेब्लायबो हेफाजाब होबोबाय थादों आरो हेफाजाब होनो मोनदों दा बेवहाय जों बेखौनो बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथांमोना बाजार टेन्डार खालामनायनि बुंबाय जों मिथिगौ बाजार टेन्डारा इन्डिभिजुवेल जाया माबा जाया बेयो कनस्टिटिउसन मा होनो इसोर बबेबा मोनसे इनस्टिटिउसननि नामाव बबेबा मोनसे कमिटिनि नामाव जाया नाथाय बेनि गेजेरावबो बेकिं थायो दा बेकिंनि गेजेरजों जिहेतु टेन्डारा मोनबाय दा बेवहाय जोङो रांखान्थि बाहायबाय जोंनि मावख'खौ सामलायनांगौनि थाखाय सोरनिबा अननायाव मोगथांनि अननायाव बा मोगथांखौ जों खावलायनायनि गेजेरजों जों बाजार टेन्डारखौ मोनबाय दा बेवहाय जों बेयाव थादों रायजो राजानि मावनो थाखाय दा बिथांमोना बेखौनो जोंखौ बुंनो नागिरबाय थादों एबसुआ ओरै खालामबाय
आरो बेयाव मोनसे खोथाखौ बुंदों बिथांमोना एबसुआ मानो बेबायदि रायजो राजाखौ खहा खालामनांगौ जों रायजो राजाखौ खहा खालामनो थाङाखै जों जाथिय खामानिफोरखौ मावनो थाखायनो जों बेयाव थाफैदों न' गारनानै दा जाथिय समस्या जोंनि समाजारि समस्याफोरनि खामानि मावनो थाखायनो जोंनो सोलिनो थाखाय नांगौ दा बेयाव सोरबा सासे बेक्तिया अननानै जोंखौ सहाय खालामनायाव बिथांमोना बेखौ खर' सानांगौ बा रागा जोंनांगौ गैया होननानै जों बुङो आरो बिथांमोना एबसुखौ बे सोंखारिनिफ्राय गोजानाव थानांगौ बे थाबाय आरो बेनिफ्राय जों मा बुंनो नागिरो जों मा बुंनो खावलायो बिथांमोनखौ बिथांमोना जे मोनसे बाथ्राखौ बुंबावदों जे बेयाव बुंनो सानदों जे नितु सिंह बरगयारी आरो गाहेमोन जे बाजार कमिटि आरो रायजो राजाफोरखौ लानानै दिनै प्रेस ब्रिफिं खालामनानै एबसुखौ अजद खालामनाय आरो एबसुखौ सोंखारिनाय बेनि गेजेराव बिथांमोना मोनसे बाथ्राखौ बुंबावदों आं रतन हाज'वारिखौ स्पेसियेलि बिथांमोना नाम खारिनानै बुंदों बे रतन हाज'वारियानो बे बेले बेजेनि गाहाय दायनिगिरि आरो बे रतन हाज'वारियानो बेखौ दैदेनगासिनो दं होननानै बिथांमोना दिनै बुंनो नागिरदों आरो बे रतन हाज'वारिया सेलेखा बाजारखौ मा खालामदों गाज्रि नोजोरजों नायदों होनना बुंदों बिथांमोना दा रतन हाज'वारिया बेयाव व्यक्तिगत बेनिफिटनि थाखाय मालाबाबो खामानि मावनो फैयाखै आरो सेलेखा बाजार बायदिखौ जोंहा गाज्रि नोजोरजों नायनांगौ जेबो दरखार गैया बा गोनांथि गैया जों सेलेखा बाजार बायदिखौ गाज्रि नोजोरजों नायनो थाखाय दा बेनिखायनो जों बेखौ इन्डिभिजुवेल बेक्तिगत आंखौ बुंनायाव आंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया खिन्थु जाहारबारि दख'रानि बिबानगिरिफोरखौ आरो एबसुनि बिबानगिरिफोरखौ बिथांमोना जे खोनासंथावै जे सोंखारिबाय आरो लाजाथावै जे अजद खालामबाय बेनि थाखाय बिथांमोना दायनिगिरि आरो बिथांमोनखौ जों गोख्रैनो जोङो अलरेडि ड्राफ्ट खालामबाय बिथांमोननि एगेन्स्टै जों एफआइआर होनाय जासिगोन आरो जों मोनसे बाथ्राखौ बिथांमोनखौ क्लियार खालामनानै होजानो लुबैदों आरो जों बिथांमोनखौ सोंखारिनो लुबैयो जे बिथांमोना जे बुंबाय थादों नैबे बाजार टेन्डारखौ लानानै जे राजनितिक फुनदेर होनो नागिरदों राजनितिक महर बोदेरनो नागिरदों बिथांमोना गाहे जायखौ साजिराम बसुमतारी होननानै बुंनाय जायो बे गाहे बिथाङा जे बुंदों परिबर्तन सरकाराव एबसुआ गोसोबायदि जानांगौमोन नाथाय बे परिबर्तन सरकार जानानै मानो एबसुआ दिनै नों बाजार सेफै नागिरदों बेखौल' नुबाय नामा बिस्रा होनलायलायनाय मोनसे जे बाथ्रा बुंदों बिथाङा राजनितिक महर होनो नागिरदों बेनिफ्राय बिथाङा जानगाराव थानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बा जाहारबारि दख'रा एबसुआ मालाबाबो नोङो राजनितिक आफाद नङा एबसुआ नाथाय सम आरो थासारिखौ नायनानै सम राजनितिकआव ओंखारबोदों बे आलादा बाथ्रा नाथाय बिथाङा बे बाजार टेन्डारखौ लानानै जे राजनितिक महर होनो नागिरदों बेनिफ्राय बिथाङा जानगाराव थानांगौ बेयो जाहैबाय बिदारफोरनि गेजेराव जानाय मोनसे जाथाय बा बिदारफोरजों बे जाथाया जागोन आरो समाधान जागोन नाथाय बेबायदि खेथ्रआव बिथाङा जुदि एबसुखौ राजनितिक महर होफादेरनो नागिरनाय जुदि खालामोबा बिथांनि सायाव जों गोख्रों राहा लानाय जागोन आरो अलरेडि राहा लानो थाखाय जोङो रेडि